नमस्ते, खुलुमबाई। आप सभी को मेरा नए वीडियो में स्वागत करता हूँ और आशा करती हूँ आप सभी लोग ठीक है और मैं भी बढ़िया हूँ। और बहुत दिन से वीडियो लेके नहीं आया क्योंकि थोड़ा थोड़ा बारिश हो रहा था। आज तो बहुत ज़्यादा बारिश हुआ है, फिर भी मैंने थोड़ा वीडियो लिया है ताकि अब मैं आप लोग को बता सके कि बहुत दिन से क्यों वीडियो नहीं लाया। आप लोग भी सोचा होगा ना, क्योंकि बहुत कम बाकी था। जब दिल्ली से आया तब से मतलब घर में पूरा काम करना बहुत बाकी था, इसीलिए घर का काम भी पूरा किया है और थोड़ा ऑफिस का काम भी था, उसके लिए भी मैं वीडियो लेके नहीं आया। आङो बिराद गोबाव समनिफ्रायनो माने भिडिअखौ लाबोनो हायाखै आरोखि ना। माने 3 मास दिल्लीयाव थानायनि उनावहाय माने न'आव बिराद माने खामानि मावनो गोनां जानानै फैदोंमोन आरोखि ना। ओमफ्राय फारसेथिं माखासे माबाबो मा होनोमोनलाय अफिसनि खामानिबो मावनो दंमोन, ओमफ्राय आरो एकाडेमिनि आरोखि ना। थ' ओमफ्राय बेखौनो आङो खामानि मावनो थाखाय आरो अखायाबो माने भिडिअ खालामनो नागिरबाथाय अखा हायो, ओमफ्राय बिदिनो खामानिफ्रा माने एखमबा साननै अखा नागारदोंमोन, बे साननैयाव बिराद माने खामानिया बिजि जाना होबाय, अफिसाव थांबाय, ओमफ्राय भिडिअखौ बानायनो हायासै आरोखि। थ' ओमफ्राय थावबो नोंथांमोनहा जे आंखौ हेफाजाब होगासिनो, सापर्ट होगासिनो, ओमफ्राय नोंथांमोननि अननायाव दा साबस्क्राइबारा माने मा होनो बारायदों आरोखि ना। थ' थेंक इउ आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय। आरो जायफोर बिथांमोन बा गोदान साबस्क्राइबारफोर, तो बिसोरखौबो आंनि गोसो गोरबोजों माने साबायखर बावो आरोखि ना। तो आप सभी को बहुत बहुत धन्यवाद। मैं इतना मतलब हिंदी अच्छा से बोल नहीं सकती, फिर भी आप लोग ने मुझे बहुत सपोर्ट किया। आप लोग की वजह से मेरा अभी सब्सक्राइबर भी ज़्यादा हो गया है, पहले से बढ़ गया है। तो थैंक यू सो मच। मुझे हमेशा ऐसे ही सपोर्ट करेगा मुझे उम्मीद है। और बहुत दिन से मतलब वीडियो लेके नहीं है, या फिर भी आप लोग मेरा वीडियो का इंतज़ार कर रहे हैं, उसके लिए भी थैंक यू। और मैंने आप लोग को उस दिन बोला था पहले का वीडियो में, जो मेरा एकेडमी का नाम है वो नेक्स्ट वीडियो में बताएगा। नहीं, दासिमबो अखा हागासिनो दङ, अभी भी बारिश हो रहा है, देखो अभी थोड़ा कम हो गया, इसलिए मैंने वीडियो बनाया है। बहुत दिनों से वीडियो नहीं बनाया। वीडियो बनाने के लिए सोचने से पूरा कुछ ना कुछ हो जाता है, कभी बारिश होगा, कभी बहुत कम, मतलब ज़्यादा कम ऐसा हो रहा है। मतलब 2 दिन डूब दिया था, लेकिन उस 2 दिन में भी ऑफिस गया है, इसलिए प्रैक्टिस करने आया था। अभी बारिश की वजह से प्रैक्टिस कर नहीं पाया। देखो बच्चे लोग सो रहे, कोई लोग सो रहे, कोई लोग बैठ रहे, कोई लोग वो बना रही है, सोरबा सोरबा बोरला बानायदों, सोरबा सोरबा उन्दुदों, उन्दुलांबाय, नै गासिबो उन्दुजोब्बाय। मेरा अभी नया आर्चरी एकेडमी का नाम है सोसाइटी फॉर बोडो विद आर्चरी एकेडमी है। और जो पहले का है वो 2019 में रजिस्टर किया गया था, वो RBGB आर्चरी क्लब था। अभी हम लोग सोसाइटी में नया किया है। दानी जोंनि मा होनोमोनलाय गोदान आर्चरी एकाडेमिनि नामा जाहैबाय मा होनो सोसाइटी फॉर बोडो विद आर्चरी एकाडेमी। ओमफ्राय बियो दा 2023 आवसो रेजिस्टार जादों आरो, नै दा बावाखै आरो, आं सानथामल' जादों माबाया 30 तारिखआवसो आङो बेखौ लानानै फैदों आरोखि ना। ओमफ्राय मास मोनथाम जाबायमोन जोङो बानायनो माबा खालामनाया, ओमफ्राय मास मोनथामजों दा कमप्लिट जाबाय आरोखि। दा जइन एकाउन्ट खुलिनो दंबावो। ओमफ्राय सिगांनियाथ' मा होनोमोनलाय 2019 आवनो माबानायमोन आरोखि ना। RBGB आर्चरी क्लाबा ट्रास्टेडआव खुलिनायमोन, ओमफ्राय बेजों जोङो जेबो खामानि मावनो हायासै आरोखि। माने एसेबां माने जोङो खामानि मावनो हागोन बायदि बिदि जायैनि खारनाव जोङो ओमफ्राय बे नैबे दानि आर्चरी एकाडेमीखौ जों खुलिनाय जादों आरोखि। जो पहले का RBGB आर्चरी क्लब था, वो 2019 को हम लोग रजिस्टर किया था, लेकिन उससे हम लोग
कोई भी मतलब कुछ भी मतलब हम लोग काम कर नहीं पाया, इसीलिए हम लोग अभी नया आर्चरी एकेडमी रजिस्टर किया है। आशा करती हूँ कि आप लोग मुझे हमेशा सपोर्ट करेगा और जो मैं अभी करने जा रहा है काम आगे तक बहुत अच्छा से कर पाएगा। मैं मतलब ये उम्मीद है और बहुत कोशिश करेगा कि आगे मतलब ये जो काम करने वाला है मतलब स्टूडेंट को कैसे आगे लेके जाना है और कैसे करने से मतलब इम्प्रूव होगा, ये सब करने के लिए कोशिश करेगा और आप लोग भी मुझे सपोर्ट करते रहेगा। मुझे उम्मीद है कि जो अभी बच्चा लोग है मेरे पास बहुत मतलब गरीब बच्चा लोग भी आती है, तो हम लोग पहले ऐसे किया था कि किसी से हम लोग डोनेशन लेके हम लोग आर्चरी ट्रेनिंग स्टार्ट किया था और ऐसे ही कभी कभी हम लोग को बाहर से मतलब हेल्प करने भी आती है कि कोई मतलब बैटरेस वगैरह जो हम लोग का इक्विपमेंट्स उसके लिए हम लोग बहुत मतलब खाइस्ट्रेस होता है, कभी कभी मतलब बहुत चाहिए होता है। कोई बच्चा मतलब ले नहीं सकता है, बहुत महंगा पड़ता है, तो मतलब कोई दे देता है, डोनेशन दे देता है, उसी से हम लोग क्लब चलाया था। अब ये हम लोग का जो नया एकेडमी है ये रजिस्टर हो गया है और ये जो एकेडमी है उसको बहुत आगे लेके जाने के लिए मैं कोशिश करेगा और आशा करती हूँ कि आप लोग भी मुझे हमेशा सपोर्ट करेगा। दानी जोंनि मा होनोमोनलाय एकाडेमि गोदानखौ लानानै माने गोबां मिजिं दङ आरोखि, माने गथ'फोरखौहाय दा जेरखम जोंनि गथ'फ्रा इमप्रुभ जादों बेनिफ्राय बांसिन इमप्रुभ मारै खालामबा बांसिन इमप्रुभ जागोन बेखौ आङो सेस्था खालामबाय थागोन। ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंखौ जेब्लायबो सापर्ट होबानो जाबाय। ओमफ्राय जेरै दा नोंथांमोनहा होगासिनो दं थिग बिदिनो आंखौ सापर्ट होबानो जाबाय। आरो जोङो सिगाङावहाय बे माबाखौ क्लाबखौहाय मानसिफोरनिफ्राय माने डनेशन लानानैसो जोङो फार्स्ट बे आर्चरी ट्रेनिंखौ आङो सुरु खालामदों। बिदिनो सोरनावबा जुथा, सोरनावबा गस्लानि, सोरनावबा बोरलानि, सोरनावबा बाट्रेसनि, सोरनावबा स्टेन्डनि बेबायदि माबानानै बिनानै डनेशन बिनानैसो जोङो स्टार्ट खालामदोंमोन आरोखि। ओमफ्राय दा जोंना माने जोंनि माबाया गथ'फ्रा बिराद इमप्रुभबो जाबाय आरोखि, बहुत मोजां रिजाल्ट लाबोदों आरो बेनिफ्राय साबसिन रिजाल्ट लाबोनो जोङो नाजागोन आरो आंबो नाजागोन आरोखि, जेनेबा माबायदि खालामोबा बांसिन रिजाल्ट फैगोन। दा बेयाव आंहा एसे प्रब्लेम जायो, मानो होनबा आङो आंनि ट्रिटमेन्टनि थाखाय दिल्लीयाव थाङोबा बा चेकआपआव थाङोबा गोबाव थाहैनांगौ जायो, बेयावहाय गथ'फोरनि प्रेक्टिसा एसे गेप जालाङो आरोखि। थ' आङो सेस्था खालामगोन आरोखि आंनि ट्रिटमेन्टखौबो आङो जोंनि जायगायाव जायो नामा आं बेखौ माबा खालामगासिनो दङ, खिन्थु जोंनि जायगायाव माने एथबां माने एभेलेबल नङा आं बेखौ मिथिगौ आरोखि। थ' थेवबो आङो नाजागोन आरोखि गथ'फोरनो टाइम होनो। ओमफ्राय मा होनोमोनलाय नोंथांमोनहाबो आंखौ जेब्लायबो सापर्ट होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखायो माने जोंनि क्लाबाव माने गोबां माने गैयै गथ'फोरबो फैयो, जेनेबा बायनो हायै बा इक्विपमेन्ट्स माबानो हायै गेलेनो गोसो जानाय गथ'फोर गोबां दङ आरोखि, खिन्थु बोरला बायनो हायैनि थाखाय फैनाय जाया, फैनो हाया, माने थाफिननो गोनां जायो, बेबायदि गथ'फोरबो दङ। थ' बेनोसै आरोखि। ओमफ्राय माब्रैबा जोङो जोंनि बे एकाडेमिखौ माने मोजाङै दैदेनलांनो हागोन बिनि जोङो राहा लामाखौ नागिरगासिनो। थ' आंखौ नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै आसा खालामबाय। दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। स' थैंक यू सभी को मेरा दिल से नमस्कार और धन्यवाद देता हूँ। बाय बाय।